नंगौ बे बोसोरै जायो दा बिनि सिदा फिननाया ओरैबायदि जागोन जे स्टेटिस्टिकेल डाटानि सायावसो बे जिहेतु जादों दा गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय मोनसे रिपर्ट ओंखारदों नै दाखालिसो बे रिपर्टनि मथे नैबे 2026 माने जोंनि रड सेफ्टि इयारा माने जानुवारि 1 थारिखनिफ्राय डिसेम्बरनि 31 थारिखसिम जायो बे फाइनान्सियेल इयार बादि नङा आरोखि फाइनान्सियेल इयाराथ' मार्चनि 31 थारिखनिफ्राय एप्रिलनि माबासिम जायो नालाय खिन्थु जोंना रड सेफ्टिनि हिसाबा जानुवारिनिफ्राय डिसेम्बरसिमसो हमो थ' नैबे 2026आ जिहेतु दासो आरम्भ जोङो नायनांगोना जाहैबाय 2025 ओमफ्राय 2026आव मा जाया थ' सरकारि जिथु रिपर्ट बे रिपर्ट मथे 2024 सनाव जिखिनि लामा जाब्रबथाय जादोंमोन बिनि रुजुनायाव 2025आव माने क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बे लामा जाब्रबथाय आरो थैनायनि हारा खमायदों आरो बेनिख्रुइ गिदिर खोथाया जाहैबाय थांनाय बोसोराव जिखिनि मानसि थैदोंमोन ओमफ्राय माने 2024आव ओमफ्राय 2025आव जिखिनि थैदों बे जिखिनि खमायनाय बे खमायनायनि रेटआ जिखिनि माने ओरैबायदि खमायदों जे बे खमायनाया सारा आसामाव नायोब्ला क'क्राझारावनो बयनिख्रुइ साबसिन रिजाल्ट जादों दा बेखौ लानानै जोङो आसा खालामनो हायो जे जोंनि पाब्लिकफ्राबो जथेस्थ' माने सांग्रां जाबाय आरो बे सांग्रांथिखौ आरो लाबोबावनांगौ आरो बेनि थाखायनो जोङो नैबेबादि माबानि हाबाफारिनि दारै एकदम खना खनला हाबनो नाजादों बेयावनो खुलुमनायजों लोगोसे साबायखर बावग्रोबाय जिथु नेशनेल रड सेफ्टि मान बे अल इन्डिया सोलिदों बे जानुवारि 1 थारिखनिफ्राय सोलिदों दिनै 31 थारिख फुरा मास बे रड सेफ्टि मान जिथु प्रग्राम बेखौ जों फालिदों आसामनि गुबुन गुबुन जिल्लाजों लोगोसे क'क्राझारावबो जोङो मोनसेबो प्रग्राम गाराखै जागायजेननायनिफ्राय दिनैसिम जोङो फुरा खामानिखौ मावगासिनो दं आच्छा आं बहाय मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों बे 31 दिन जिथु प्रग्राम बे हाबाफारियाव जोङो मोनसेल' थांखि लादों बे जाहैबाय जिल्लायाव थानाय क'क्राझार जिल्लाखौ जों बांसिनै टारगेट खालामदों बे जिल्लानि साफ्रोमबो गारि सालायग्रा साफ्रोमबो गारि मालिक साफ्रोमबो लामा बाहायग्रा गासिबो सुबुंफ्रानो रड सेफ्टिनि सोमोन्दै जिखिनि रोंनांगौ बेखौ रोंनानै गासिबनोबो इनफरमेसनखौ होजोबनानै बेनि दारै जा लामायाव जानाय जाब्रबथायखौ माने थांनाय बोसोरनि रुजुनायाव नैबे बोसोराव जाहाथे बहुद खम जायो थांखियाथ' जिर' माने लाथिख' जाहाथे जाब्रबथाय जायो बे खिन्थु जिहेतु बे सम्भब नङा थेवबो जोङो थांनाय बोसोराव जिखिनि जाब्रबथाय जादोंमोन लामायाव गारि मथरखौ लानानै बे जाहाथे नैबे बोसोराव बिराद खमायो बेनि थाखाय जोङो नैबे रड सेफ्टि मान्थ जिथु हाबाफारि बिनि दारैनो गासै सुबुंनो जोङो माने रड सेफ्टिनि एवारनेसनि सोमोन्दै जिल्लानि खना खनला मोनफ्रोमबो जायगायावनो साफ्रोमबो सुबुंनोनो माने बे मेसेजखौ जों होनो नाजादों दिनै जोङो गिबियावनो माने लेडिस माने बै आइजोफोरखौ जोङो बेहाय इनभाइट खालामदों नोंथांमोना निश्चय नुदों फुरा जोंनि ट्रेडिशनेल ड्रेस गाननानै इउनिफर्माव बिथांमोना प्ले कार्ड लायै लायै सारि हेलमेट गाननानै गारि सालायनानै रेलि खालामनानै मेसेज होनो बिथांनि मोननि थ्रुयै जों मेसेज होनो नाजादों बेजों लोगोसे जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जेसेबां गारिनि इउनियनफोर दं ड्राइभारफोरनि इउनियन दं बिथांमोननिफ्राय जोङो फुरा डिस्ट्रिक्टआवनो मोनसे जों टाउननिल' नङा फुरा डिस्ट्रिक्ट गसाइगाव फकिराग्राम सेरफांगुरि कसुगाव जेरावबो सब जायगानिफ्रायनो जोङो अबेनिफ्रायबा 10 जन अबेनिफ्रायबा 50 जन अबेनिफ्रायबा साबा बिदि लेंहरजोबनानै जोङो नैबे माबा एवारनेस माबाखौ खालामदों प्रग्रामखौ खालामदों आरो बिनि दारै बेवहाय जोङो गोरों गोरा लेंहरदों निश्चय नोंथांमोना नुदों जोंना मानिजाथाव डिसि बिथाङा फैनानै खामानिखौ माने नैबे बाइक रेलि हाबाफारिखौ माने माबा खालामनानै इन'ग्रेसन खालामनानै गालांबाय फ्लेग अफ खालामनानै गालांबाय बिनि उनावहाय जोंना गाहाय आलासि महरै एग्जिकिउटिभ मेम्बार ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि जोंनि मित्रन्जय नार्जारि सार
बिथाङा जोंनाव चिफ गेस्ट महरै फैगोन बिटिसिनि ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि मान्था सार फैगोन ओमफ्राय जइन्ट सेक्रेटारि सारफाराज आहमेद सार फैगोन बेजों लोगोसे पुलिस प्रशासननिफ्राय एसपि सार फैगोन जोंनि जइन्ट कमिशनार दं आरो जेसेबां डिलार दं क'क्राझार डिस्ट्रिक्टआव सब डिलारनि बिगोमाखौ जों बाहाय इनभाइट खालामदों बिथांमोना निस्सय बाहाय फैबाय आरो बै गारि फाननाय समावनो जे दिनखालि गारि डेलिभारि होगोन बे गारि डेलिभारि होनाय समावनो गारि हरनायनि सिगां रड सेफ्टिनि सोमोन्दै माने बिथांमोनखौ फुल्लि बुजायजोबनांगोन ओमफ्रायसो गारिखौ डेलिभारि होनांगौ होननाय मोनसे माबा खालामनो नागिरदों अफिसियेल निर्देशना मोनसे होनो नागिरदों बेखौबो दिनैनि दारैनो जों बेखौ कारज'सि खालामगोन ओमफ्राय मोनसे आं दहाय होननाय बायदि जे क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ हर्न फ्रि डिस्ट्रिक्ट हिसाबै जों माबोरै खालामनो हायो जों आं दहाय एसे सिगाङाव होननाय बायदि डेभेलप कान्ट्रिफ्राव जोंनि रुजुनायाव बहुद गुन बांसिन गारि सोलियो जोंनि बेवहाय 10 लाख गारि सोलियो बेवहाय 1 करोड़ गारि सोलियो थेवबो बैफोरबादि डेभेलप कान्ट्रियाव खुनु दिन माने नोङो सानब्रै सानबा मोनसे टाउनाव गसंबाबो हर्न दामनाय मोनसेबो खोनानाय नङा दा नाथाय जोंनि बेवहाय मा खालि हर्न दामनाय मोनसे कम्पिटिसन टाइपनि मानो जे जों रावबो नियम मथे सोलियाखै नियम मथे गारिखौ सोलियोब्ला नियम मथे लामाफ्राव सब साइडआवनो थिग थाजोबोब्ला बेवहाय हर्न दामनायनि खुनु गोनांथियानो गैया दा जोंना बेवहाय सिस्टेमफ्रानो माबायदि माने हर्न दामाबानो जाया गतिके बै जिनिसखौ जों माबोरै लाबोनो हायो बेखौ जोङो इतिमध्य बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज बेजों लोगोसे ज' जानानै इतिमध्य जों मोनसे दाख्लै सेमिनार खालामखांबाय आरो बिनिफ्राय जिखिनि आउटकाम फैगोन बे आउटकामखौ लानानै जों ज'है जिल्ला प्रशासन पुलिस बिनेश्वर इन्जिनियारिं कलेज गासैबो टेकनिकेल मानसिखौ लानानै जों मोनसे टिम खालामदों बे टिमा बेखौ जोंनो मोनसे परामर्श होगोन आरो बै परामर्शखौ लानानै जों खामानि मावनो आसा खालामदों